खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। पाटगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ क'क्राझारनि पाटगाव गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बरायो। बे बरायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। गाहाय आलासि महरै बाहागो लाना मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया थांनाय गोलाव समाव बर' हारियाव बर' बिजोंनि फारसे एबसुनि खामानि मावबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बर' हारिनि गेजेराव मोनसे ओरैबायदि सम थांबाय जे समाव बर' बिजोङाव गथ'फोरखौ फोरोंनाय आरो बर' बिजोंजों फोथांनानै लाखिनांगौआ हारि हिसाबैनो जोबोद गेदेर सोंलु जादोंमोन होनना बुंनानै नाथाय आथिखालाव बर' बिजोंनिफ्रायसो बर' फरायसाफ्रा साबसिन फिथाइ खालामनो हादों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे बरायनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि बानेस्वर बसुमतारीयाबो बुंथिगिरि महरै बाहागो लायो। लोगोसे हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, लोगो गेलेमु नेहाथारि मिनिसोरां ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि फोरोंगिरि मेलेमजिबिफोर, दिथागिरिफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङै थुंगेलाङो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।